आङो दिनै हा नोंथाङा मा साख्रि मोननो हाखो? सुखिदार साख्रि बिराद मोजां मोनबाय हाग्रामा सारखौ आंनिफ्राय गोजोननाय जासिबाय धन्यबाद जासिबाय सारखौ मा नाम आंनो नोंना? बिदि साख्रि होनो थाखाय। आंनि नामा अनसुमा बसुमतारी। बेसेबां थाखोआव फरायो? आङो हायार सेकेण्डारि फार्स्ट सेकेण्ड डिभिजन। सोमला बसुमतारी नोंथांनि मा जायो? सोमला बसुमतारी आंनि असे बिमायं, न'खरनि मानसि असे एकदम न'खरनि। सिगां नोंथांनि फादारा बाव खामानि मावो नामा? जोंनि बिफाया सिगांहाय बेहाय बिदिनो मावबाय थायोमोन। औ गोदो इन्टारनेटनिफ्रायनो बे गोदो इन्टारनेट दंमोन नालाय बे समनिफ्रायनो औ। नोंथाङा जे दिनै बिबान मोनबाय माबायदि रोखोमनि मावलांनो सानगासिनो? आङो मोजाङै मोजां बिबानखौ सामलायलांनोसै बे पार्कनि बिबानफोरखौ। बेनि थाखाय आं हाग्रा मावग्राफोरखौ थेंकिउ जासिबाय आरोखि। हाग्रा मावग्राफोरखौ आं गोदोनिफ्रायनो मोजां मोनखायो आरोखि। दा नोंथाङा ओमफ्राय जे आङो हाग्रामा साख्रि मोननो हाबाय हा दा नोंथाङा मा साबायखर जासिगोन? गोजोननाय जासिहरबाय फुरा थेंकिउ सारखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय। सोमला बसुमतारी তোমার কি হয়? मोर किबा आयं হয় बर' भाषा। জেঠা। औ आयं দেউতাকৰ जेठ দেউতাকৰ ডাঙৰ ভাই। ডাঙৰ ভাই। তুমি কিমান দূৰলৈকে পঢ়া শুনা কৰিছা? हा हायार सेकेण्डारि सेकेण्ड डिभिजन। কিহৰ চাকৰি দিলে তোমাক? सुखिदार। ক'ত? हा ইয়াতে गुवाहाटी पार्कত হে? सोमला पार्कत। কাক ধন্যবাদ দিবা তোমাৰ এই চাকৰিটোৰ মই কাৰণে? हाग्रामा मौली सारक बहुत धन्यबाद दिছোঁ जाहाथे ভালকে কাম কৰিব পাৰিবলৈ মই ছাৰক অনুৰোধ কৰিছোঁ। ভাল পাইছোঁ মই পুৰা খুচি ছাৰটো। থেংক ইউ।